खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया भारत उदांस्रि फालिनायनि बिबुंथियाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय स्किमनि खाबु मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावना फोरमायदों दि एबारनिफ्राय अरुणोदयनि रां मोनगिरिफोरनो 1400 रांखौ बिसोरनि एकाउन्टआव सोना हरनाय जासिगोन। बेजों लोगोसे गासै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायबो गोजोनथाव रादाब फोसावनानै फोरमायदों दि आसामनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि एकाउन्टआव माखासे समनि उनावनो 10,000 राङै सोना हरनाय जासिगोन। बेजों लोगोसे आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाखनि बेसेन होनाङा जासे बेरामनि सिकित्सा खालामनो हानायनि राहाखौ आसाम सरकारा खालामना होदों होन्नाबो फोरमायदों। नैथि रादाबाव दं। मैया मंगलबार 15 आगस्तखालि गुवाहाटीनि खानापारा गेवलां फोथाराव भारतनि 77थि उदांस्रि सान फालिनायनि बिबुंथियाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टेट फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावनानै बुंदों दि टेट फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ गुसुं समनि उनावनो रेगुलार खालामना होसिगोन। कन्ट्राक्चुएल हिसाबै मावनाय टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिखौबो रेगुलार खालामना होसिगोन होनना फोसावदों। थामथि रादाबाव दं। 6 शेड्युल एरियानि स्पेशेल टेटनि मार्कशीट काम सार्टिफिकेटखौ थाबैनो मोननो हासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला दासान्दि हाइकर्टआव सोंथि बिलाइनि माखासे फिननायनि अपसनआ गोरोन्थि जानायनि सायाव केस सोलिगासिनो दं आरो बे केसनि हियारिंआ फैगौ आगस्त दाननि 23 अक्ट'आव जागोन। बिनि उनावनो मार्कशीटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ होगोन होनना मिथिनो मोन्दों आरो एडभार्टाइजमेन्टखौबो बिनि उनावनो फोसावसिगोन होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं। बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबा। बाक्सानि तामुलपुराव खुंफुंजानाय 4थि एशियान ख'-ख' चेम्पियनशिपआव गल्ड मेडेलिस्ट देरहासार जानो हानाय मिस रन्जना सरेनियानो बिटिसि सोरखारा 10 लाख रांनि चेक होबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मैया क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गथायो। बाथि रादाबाव दं। बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबा। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा क'क्राझाराव भारतनि 77थि उदांस्रि सान फालिनाय समाव फिन रोदोमखां मिशनखौ बेखेवना होदों आरो बे मिशननि मावथांखि बायदियै मैयानि दिनावनो मोनबा क'अपारेटिभ ससाइटिनो 24 लाख राङै चेक राननानै होदों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।